फंबाय आरो बिनानावमोन गिबि गिबियावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे बिनि सासेल' फिसा जिसु ख्रीष्टखौ हामबाय होनायजों लोगोसे आरोबाव जायफोरबो जोंखौ बुंदोंमोन आं नोंसोरखौ मावरियाफोरबायदि नागारलाङा आं थांनायनि उनाव नोंसोरखौ हेफाजाब होग्रा गोथार जिउखौ हरगोन आरो बे गोथार जिउ इसोरखौबो हामबाय होयो आरो लोगोसे अरायसम सान हर जाय बिमाया जोंनि थाखाय बियो इसोरा बिनानै होगासिनो दं बे ओनसोलनि बिमा मारिखौबो हामबाय होनायजों आरो लोगोसे सोरगोआव थानाय गासै गोथारफोर आरो अरायसम जोंखौ बेंग्रा आरफोर बिसोर साफ्रोमखौबो आंनि गोसो मेगनजों आं खुलुमनाय सिबिनाय बावहरो लोगोसे आरोबाव दिनैनि नैबे सेसनाव नुजाफैनो हानाय जायफोर दैदेनगिरिफोर आरो लोगोसे बे जायगायाव जिरायनायजों इसोरनि बोसोनखौ निजोमै खोनासंनो जिरायनाय गासै जोहोलाव आरो सेंग्रा सिख्लाफोर नोंसोर साफ्रोमनिबो आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खेबसेबाव बावहरबावनानै दिनै आं इसोरनि बोसोनखौ नोंथांमोननो बिलाइनो थाखाय आखायाव लानाय जाबाय बेनि गेजेराव आं गुरै खावलायो अनजाग्रा बियादै अनजाग्रा बिनानाव अनजाग्रा फंबाय सानाफोर नोंथांमोना जेब्ला इसोरनि बोसोनखौ खोनासंगोन बे समाव गोसोआ मोनसेयावनो थानांगोन जेरै जोंखौ फोरमायदों नोंसोर गासै गोसोजों गासै जिउजों गासै हानिमानिजों नोंनि फोरबो इसोरखौ अन नामदों नाथाय जोंनि गोसोआ दाबसेयाव गारबोनाय न' गारबोनाय पारिस गारबोनाय गामि गारबोनाय लोगो गारबोनाय आइ आफा बेखौसो नों गोसोखांदोंब्ला नोंनि मोदोमा बाहाय नाथाय नोंनि गोसो दाबसेयावब्ला बै गारबोनाय जारिमिनखौ गोसोखाङोब्ला नोंनि मैखुनाव इसोरनि बोसोरा थोबसेबो हाबनाय नङा बेनिखायनो गासै गोसोजों बे गोसोजों आरो गासै मोदोमजों बे मोदोमाबो बाहायनाय दं गोसोआबो बाहायनाय दं गासै मोदोम गासै गोसो गासै जिउजों नोंनि फोरबोखौ नोङो गावखौ जेरै जों गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो जों बयबो अनो बेनिखायनो नोङो गासै गोसोजों गासै जिउजों गासै हानिमानिजों नोंनि फोरबोखौ अन अब्ला जों गोसो गोथारै बे जायगायाव जिरायनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंब्लासो बे थार इसोरखौ अननाय जिसु बाख्नाय जाथों जिसु आं जेब्लाबो नोंसोरखौ खावलायो जेब्ला जिसु बुंगोन नोंसोरो आखाइखौ दिखांनांगोन माने बे इसोरनि अननायखौ फोरमायनाय जेरै जोङो बबेबा मोनसे जायगायाव गावनि नांगौफोरनि थाखाय जिसियाव बै खनाव बबेबा मोनसे जायगायाव जोङो जै धोनि एबा माबा मोनसे डिमान्ड खालामब्ला आखाइ दिखांनानै जोङो बियो जोंनो नांगौ गावनि बिनायनि मोन्थायफोरखौ बिना आखाइ दिखाङो बेबायदिनो जोंनि ओनसोलाव फोरबो जिसु ख्रीष्टनियाव जों जेब्ला इसोरखौ बाख्नायगोन इसोरखौ हामबायगोन जों आखाइ दिखांनो माने जोंनि जिउ गासै गोसो गासै मोदोम गासै जिउ जों फोरबोखौ जों अननायखौ फोरमायदों बेखायनो जिसुनि सोमोन्दै जिसुखौ जोङो बाख्नायोब्ला जोंनि आखाइयाव जेब्ला जों मोदोम जिउजों मोनसे गोरोबथिखौ फोरमायो दे जिसु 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 अनजाग्राफोर बेनिखायनो गासै गोसो मोदोम जिउजों नोंसोर बे जायगायाव जिराय जानांगौ नोंनि आखायाव लानाय मबाइल नोंनि पकेटाव लानाय मबाइला साइलेन्ट जादोंबा भाइब्रेसन जादोंबा बुर गाबदोंब्ला नोंनि गोसोआ बाहाय थांबाय जानांगौ सोरबा सुइच अफ खालामाखै रिं जाबाय अब्ला नोंनि गोसोआ बाहाय थांबाय खाथिनि मानसिखौबो नों डिस्टार्ब खालामबाय नोंनि गासै गोसो मोदोम जिउजों इसोरखौ खुलुमनाय इसोरनि बोसोनखौ खोनासंनाया गासैबो थेर बेथेर जाजोबो बेनिखायनो फंबाय बिनानाव सानाफोर गासै गोसो गासै जिउ गासै मोदोम गासै हानिमानिजों नोंनि फोरबोखौ अननोब्ला जेखि प्रग्राम जाया मानो इयुननि प्रग्राम जाया मानो गिर्जानि प्रग्राम जाया मानो जेखि कन्भेन्सन जाया मानो जेब्लाबो नों इसोरखौ अननोब्ला नोङो गोसो मोदोम जिउ होनानै नोजोर होनांगोन खोनासंनांगोन नाथाय नोङो बिथिं नोजोर होआजासेनो फारसेथिं नोङो सासे लोगोखौ खेबल' हरबाय थादों जानो हागौ नोङो गंसेना थाबाय थादों जानो हागौ नों थांलाय फैलायखौ जानोबा सोरनिबा रायलायनायखौ नोंनि बे ध्याना नोंनि बे बिनाया गासैबो थेर बेथेर जाजागोन बेखायनो नोंनि ध्याना मोनसेल' नोजोर अनजाग्राफोर जेब्ला जिसु ख्रीष्टआ जेब्ला नावआव दंमोन आरो बियो उन्दुलांदोंमोन
बे समाव अन्दायगाफोर बे समाव गिथाव बाथाव बारहुंखाफ्रा बिसोरनि गेजेराव बारदोंमोन जिसु थासेयावबो अन्दायगाफोर बिसोरो बारहुंखाखौ गिदोंमोन सागरनि दोहौखौ गिदोंमन बे समाव बिसोर गिनायजों अब्ला बिसोर गावसोरनि जिउखौ गोमाजानो गिनानै हस्रि खावदों आरो जिसुखौ बुंदों प्रभु नै जोंनि नावा गोदोनोसै अब्ला जिसु ख्रीष्टआ बे समाव नावनि खर'आव गाखोनांदों दलद था फंसेल' बाथ्रा बुंदों बे समाव सागरा दिदोम जादों बारहुंखा दलद थादों जाय बिजों गुलि गुलि थाफानाय सोमोनांथाव गोबां खामानिखौ नुनाय अब्लाबो बिनि सोलोफ्रा सोंबावदों सोर जाखो बेलाय बारहुंखाबो बिनि बाथ्राखौ मानियो सागराबो बिनि बाथ्राखौ मानियो बे ओनसोला फोरबो जिसु ख्रीष्टआ सागरनिबो बिगोमा बे दैनिबो बिगोमा बारहुंखानि बिगोमा माने बे सागरखौबो दादों बे बारखौबो बेनो दादों बेनि गासै बाथ्राखौ बियो मानियो अन्दायगाफोर जानांगौ जोंनि जिबनावबो गोबां बारहुंखाफोर बारनो हागौ साननायफोरजों गोसोआव गोनो गोथो जानायफोरजों सोरबा बिदिनो सोरबा दैमालुखौ लेंहरनो बाजादोंमोन सोरबाबा स्पिरिचुअल बेबायदि हाबाखौ बाजादोंमोन बे स्पिरिचुअलनि बाथ्रा बुंगोन हालेलुया बुंगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंगोन बेफोरखौ हामजायैफोर गोबां जोंनि गेजेराव थानो हागौ नाथाय बाइबेलाव बुंदों जायहा गोथार जिउखौ निन्दिगोन बे मालाबाबो रेहाय मोना अन्दायगाफोर जायनाव स्पिरिचुअलि बा गोथार जिउआ गैया नों जानो हागौ सासे गिदिर MA फरायनाय BA फरायनाय डक्टर इन्जिनियार जानो हागौ जायफ्रा गोथार जिउखौ निन्दिगोन बे मालाबाबो रेहाय गैया दा नङा जेब्ला बोथोर सफैगोन अब्ला गाबबाबो गनाय नङा गावनि रोंगौथिखौ लानानै गेदेर खालामनो हागौ गावनि रोंनायखौ लानानै आं गेदेर जाबाय नाथाय आं नङा सि ख्रीष्टआसो गासैनिबो जिसु आइ बुंनो नाङा आइ नङा आं गोरोंखा आं रोंखागौ आं MA फरायबाय आं BA फरायबाय आं डक्टर आं इन्जिनियार आं गोरों आं प्रफेसर जाय मानसिया गावखौनो आं बुंना लायो बे जिसुखौ उन्दै खालामग्रा आइ नङा सि खालाम ख्रीष्टआसो नोंनो बे जिउखौ होदों ख्रीष्टआसो नोंखौ फोरोंदों ख्रीष्टआसो नोंखौ सासे मोजां क्वालिफाइड एडुकेटेड सासे गोरों मानसि खालामदों ख्रीष्टआसो सि नाथाय आं होननानै गावखौ गेदेर खालामनानै जाय गावखौ प्राउड खालामो बे जेब्लाबो गावखौ गेदेर एबा प्राउड खालामग्राया बे इसोरनि फिसा जानो समायथावा मालाबाबो आइ होननानै गावखौ गेदेर दा खालाम आं जेब्लाबो बुङो गोबां दाब दाब जायगायाव रिटिं लानायाव आं मालाबाबो रावखौबो सोखाया आइ एम नट हिलार आइ एम लाइक इउ आं सोखाया आं सोखाग्रा नङा आंबो नोंथांमोनबायदि साफा मानसिसो जिसुआसो बेगान अनजाग्रा फंबाय बिनानावफोर जों गावखौ गेदेर खालामनानै बे जायगायाव दाजिराय बे जायगायाव गावखौ गोरों खालामनानै दाजिराय इसोरनि सिगाङाव गावखौ मालाबा गेदेर दा खालाम जाय मोनसे गावनि रोंनाय जानायखौ लानानै गेदेर खालामबायब्ला बे इसोरनि अनजाग्रा फिसाफोर जानो समायथावा अन्दायगाफोर बै समाव जिसुनि माखासे चेलाफ्रा बेबायदिनो जिसुनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनानानै ओंखारलांजोबदों मानोना बे बेनि बोसोनखौ लानो गोब्राब मोनदों बे मोदोमा आंनि मोदोम जायफ्रा बेखौ जागोन बे थैब्लाबो गोथां थागोन गोबां मानसिफ्रा सौथुदों बे माब्रै गावनि मोदोमखौ जानो होनो हागौ बे गावनि मोदोमखौ माब्रै गोबांथार गोरों गोरोंब्लाबो बुजिनो हायाखैमोन बिसोरनि गेजेराव आरो बिसोर बिनि फोरोंनायखौ लानो गोब्राब होननानै ओंखारलांजोबदों बेखायनो जिसुआ बुंदों मा नोंसोरबो आंखौ नागारनो गोसो जायो नामा नोंसोरबो आंखौ नागारनो गोसो जायोब्ला नोंसोरबो ओंखारलांदों अब्ला अन्दायग्राफोर जाय सिमान पिटार बुंदों अफोरबो जों बहा थांदों जोबनो गैयै थाङा नोंनियावसो गोबांफोर बेनि फोरोंनायखौ लानो गोसो गैयै जानो ओंखारलांदों सोरबाफोर अन्दायग्राफोर आंनि बानजायनायाव सोरबा लानो गोसो गैयाब्ला दाबो ओंखारलांनो हागौ सोरबा गावखौ गेदेर खालामनानै बे जायगायाव दङब्ला दाबो ओंखारलांनो हागौ जिसुआबो बुंदों नोंसोरबो ओंखारलांनो गोसो जायो नामा नोंसोरबो आंखौ नागारनो गोसो जायो नामा नाथाय बे सिमान पिटार बुंदों अफोरबो जों बबाव थांनो जोबनो गैयै गोथाङा नोंनियावसो दङ बेनिखायनो अन्दायग्राफोर फंबाय बिनानावफोर दिनै आं इसोरनि बोसोनखौ होनायाव सोरबाबा बाजादोंमोन दैमालुखौ लाबोजानो बाजादोंमोन
माने बे स्पिरिचुअलि बाथ्रा बुंनायाव बेफोरखौ बानजादोंमोन नाथाय बेजोंनो गावनि सिनायथिखौ बिदों फोरमान होयो अनदायगाफोर आं बुङा नाथाय इसोरा थानानै सोरबा फादार सोरबा सिस्टार सोरबा नों आरो आं सोरबा दैदेनगिरि सोरबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरनि गेजेराव जिसुआ थानासो बुङो नाथाय बेखौनो सोरबा नोङो जुदि निन्दिदोंब्ला बे गोथार जिउखौ निन्दिनाय बे मालाबाबो रेहाय मोना बेनिखायनो अनदायगाफोर आं गुरै खावलायो नोंसोर मालाबाबो गावखौ गेदेर खालामनानै दाफै उन्दै जानानै गावखौ जाय मोनसे उन्दै जागोन बे फोजौ जागोन जायहा गावखौ गोजौ खालामगोन बे बाहायजागोन बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननिसिम इसोरनि बाथ्राखौ होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय अनदायगाफोर दानिया आं नोंसोरनो होनायनि सिगां बाइबेलनि बाथ्राखौ आं बिजिरनो थाखाय आखायाव लादों अनदायगाफोर अपडेटगिरिनि जिनै बालानि सेनिफ्राय दिनै आं जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आखायाव लादों बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सफैब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो गोजोननाय गैया जिसु जिसु अनदायगाफोर नोंसोरबो आंनि उन बे बाथ्राखौ बयबो बुंदे फारसेथिं बिखायाव आखाइखौ हो आरो फारसेथिं नोंसोर आखाइखौ दिखां बयबो दे आं बे बोसोनखौ होनायनि सिगां बाइबेलनि बोसोनसो बेनिखायनो बे आंनि बुंनाय बाथ्राया अनदायगाफोर बयखौबो नों बुंनाय जागोन दे बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नों जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सफैयोब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो गोजोननाय गैया खेबथाम बुंनांगोन बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नों जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सफैयोब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो गोजोननाय गैया बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सफैयोब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो गोजोननाय गैया जिसुआ बाख्नाय जाथों दे फायदो इंराजियाव नों रिमेम्बार योर क्रिएटर इन द डेज of your youth before the evil day come and the years approach of which you will say I have no pleasure in them बेनिखायनो अनदायगाफोर बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नों जोहोलाव दा बे बैसोखौ लाना फोरमायदों दुखुनि समा माब्ला फैगोन रावबो मिथिया दुखुनि दौलेंआ माब्ला जोंखौ फानफबगोन बेखौ रावबो मिथिया इसोराल' मिथिगौ जेब्ला जोंनि साफ्रोमबो जिउआव दुखु जेंनाया फैगोन बे समाव जों गाबब्लाबो गनाय नङा बेनिखायनो बे दुखुनि समाव सफैनायनि सिगांनो नों जोहोलाव समाव दा जोहोलाव सिख्लाफोर बे समाव गावनि सोरजिगिरिखौनो दानो गोसोखांगासिनो दं गोसोखां और बे दिना सफैयोब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो गोजोननाय गैया मा दुखुफोर मा निदानफोर गोबां सेंग्रा सिख्लाफोर आंनियाव फैनानै काउन्सिलिं लानो थाङो आंनि न'खराव जेब्ला आङो प्रत्येक मासनि एभ्रि मान्थ अफ 13 टेरिटरियाव आं जेब्ला बेबायदि रिट्रिट लायो आरो गोबां दाब दाब जायगायाव मोनफ्रोमबो पारिसायाव रिट्रिटआव गोबां जोहोलाव सिख्लाफोर काउन्सिलिं लायो गाबां गाबै गाबै गावनि जिउआव गाबनाय दुखुफोरखौ बिसोर फोरमायो सोर बुंदों सोरहा दुखु गैया दिनै नोंसोर समायना रमायना गाननायजों फैदों मालाय मा जादों नोंसोरनि मैखुनावबो दुखु दं नोंसोरनि न'खरावबो गोबांथार जेंना दं नोंसोर जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर जानो हागौ दा जेबो गैया सानसे समाव जेब्ला दुखुनि दौलेंआ फैगोन बे समाव नों सोरजिगिरिखौ गोसोखां
बे समाव जेब्ला नोङो बबे समाव दुखुखौ मोनदों बबे समाव जेंना जादों बेखौ नोंसोरो दाबो रावबो बुंस'नो हाया जों रावबो बुंस'नो हाया इसोराल' मिथिगौ अनजागाफोर बेनिखायनो दिनै बे बोसोनखौ लानानै आं नोंसोरनि थाखाय खोन्थानो लुबैदों अनजागाफोर जेरै नोंसोरनि बाइबेलाव बाहाय फोरमायदों अनजागाफोर बाहाय लिरनाय दं मेन टीमा माथाइनि 11 आथाइफोराव ओइ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो आं नोंसोरखौ जिरायहोगोन दे नोंसोर बयबो बुंदो ओइ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो आङो नोंसोरखौ जिरायहोगोन जिसुआ बाख्नाय जाथों अनजागाफोर जेब्ला बे बोसोना जोंखौ मा फोरमायदों सानसे आंनि फाफ्लियाव गिलिर बिबान बाननानै आं थांगासिनो दंमोन आं गिलिर बिबान बाननानै जोबोद सैनो गोब्राब मोनबायमोन मानोना आं बे जायगायाव थांनो गोनां जोबोद गोजानमोन जेब्ला आङो बन बाननानै फैदोंमोन अनजागाफोर आं ओंखाम संग्रामोन आं बै समाव जेब्ला गावनि बिफाजों होखारजायो जोहोलाव बैसोआव जेब्ला आं होखारजायो आंनि आफाया बिहारि गदाय लानो थाखाय जेब्लाबो नाजायोमोन आंनि आफाया जेब्लायबो सेकेन्ड मेरिज खालामनो थाखाय हास्थायोमोन बे रावबो आंनि आदामोन आब'मोना रावबो अबजेक्सन खालामा खालि आंल' आफा जों बिदा फंबाय गोबांखा आब'मोन दं आदामोन दं मानो नों डाबल मेरिज खालामनो सानदों बे गोरोन्थि ओइ सिरि था अब्ला आफाया आंखौ न'निफ्राय होखारबाय जेब्ला आङो बिफाजों होखारजायो बै समाव आं हिन्दु समाव जोहोलाव बे समाव मात्र आङो क्लास 8आवल' फरायदोंमोन आं जेब्ला क्लास 8आव फरायदों बे समाव मोनसे हस्टेलाव आङो 50 जन छात्रफोरनि ओंखाम संग्रा जानानै आं थाफैदोंमोन आं ओंखामबो संनो रोङामोन माबोरै बेसेबां दै होनांगौ बेसेबां आङो माइरं होनांगोन बेनि थाखाय आं जेबो मिथियामोन अनजागाफोर जेब्ला आङो बे 50 जन छात्रफोरनि ओंखाम संनो थाफैनायाव आङो सानसे मासाव 15 थाखा मोनो आबैया आंनो इन्दि सि गांनै हरफादों जेब्ला आङो गस्ला गांसे आरो लंपेन्ट गांसे बेखौ लानानैनो अनजागाफोर आं स्कुलाव थाङो मालाबा सुनाय समाव आं स्कुलाव थांनो मोना आंनि थाग्रा खथाया खाथियाव ओंखाम खालाय गारग्रा गेसाव गोजां बोथोराव गोजांनायजों आं बस्था जोमनानै थायो खरसानि थाखाय आंहा गान्दु गैयामोन आङो बै बस्थाफोरखौ होनानै माइरं बस्थाफोरखौ होनानै लायोमोन बै समाव जेब्ला आं क्लास 8आव फरायदोंमोन सानसेखालि मनिटर आरो केसियारजों आं क'क्राझार फारसे दालि मैगं थाइगं बायनायनि थाखाय आं जायो हस्टेलनि नामखौ आं खोन्थाया आं 50 जन छात्रफोरनि ओंखाम संनानै फरायनायाव सानफ्रोमबो आङो गावनि देरसिनफोरजों बुजायो बेनो ओंखाम बिहरो बे दै बियो बे दालि बियो सोरनो हैथ्र'नो सानफ्रोमबो आं सोरबा जायो सानफ्रोमबो बुजायो आं बै जोहोलाव बैसो समावनो बिफाजों होखारजाबाय फारसेथिं हस्टेलावबो सानफ्रोमबो गावनि देरसिनफोरजों बुजायो सोरबा जायो ससम जायो ओंख्रि गुदुंफोरजों गारजायोमोन अब्लाबो सहायनानै आं फरायदोंमोन जेब्ला आङो क'क्राझार फारसे गासैबो नांगौफोरखौ आङो बे मनिटर केसियारजों नांगौफोरखौ लिस्ट खालामनानै होजोबनानै बायहोबाय नाथाय आङो बावदों बन गैया बन गैयैखाय जेब्ला सासे सावथाला बन बाननानै साल दंफांनि बन बाननानै बावखा बाननानै साइथिं फारसे फैगासिनो दं बेखौनो आं गोसोखांबाय आङो केसियारखौ बुंबाय आदा ओंखाम संनो बन गैयामोन आं बावदों आंनि बावनायाव अब्ला बे केसियारा आंखौ रागा जोंनानै सोबावबाय दहाय मानो खोन्थायाखै नोंलाय गासैबो जोंनि खरसाफोरखौ जोङो गारिजों थिखांना हरजोब्बाय
दा जोङो बेखौ माब्रै जोंथ' दा जोङो मोदोम गोजा थांनांसिगौमोन गारिजों माखासे जहर गोबाय जों नेगासिनो दङ अब्ला आं सोरबा जाबाय दा माजों सहैनांगौ नोङो गोख्रै बान बै सावथालनिफ्राय बनखौ मावखायैनो बानबाय आं जेब्ला जागोन आदा आं बाननोसै बे गिलिर बिबानखौ आं बानबाय जेब्ला आं बे गिलिर बिबानखौ बाननानै आं बे मनिटर केसेनि उन उन मानोना अनजायगाफोर जाय क'क्राझारनिफ्राय बे हस्टेला 15 किल'मिटार बे गिलिर बिबानखौ आं बाननानै फैनांगौ माने बे आंनि साजाखा माने आं बावदोंमोन आं बानै बानै बै मोनसे रेस्टुरेन्ट LMB होननाय मोनसे रेस्टुरेन्ट साहा दखाना बिसोरजों उनाव फैफादों आं दै गांबाय आंबो ओंखाम उखैबाय बे समाव आं बुंदों आदा आंबो नोंसोरजों साहा लोंफानोसै आंनाव फैसा गैया फैसा गैयाब्ला मा माइन दरखौ था बिसोर हाबनानै रेस्टुरेन्टआव साहा लोंबाय मिस्टि जाबाय सिंग्रा जाबाय आङो बे साहा दखाननि मोखाङाव थानानै आं खौदेल मनबाय थाबाय दै बिदोंमोन दखानदारनि साहा दखानियाव दैबो होआखिसै मानोना आङो बन बानदों आंनि गस्ला गिजि लंपेन्ट गिजि खानायाव फुननो थाव गैया खानाय खाननो थाखाय खानजों गैया मानो आं सासे कुकार ओंखाम संनानै फरायग्रा बै जोहोलाव बैसोआवनो आं बे दुखुखौ मोन्दोंमोन आलदागाफोर नाथाय नोंसोर बिदि आं बायदि दुखु सैयाखैबो जानो हागौ आंनिफ्राय नोंसोर जोहोलाव गोबां दुखुथियाफोरबो थानो हागौ बिनानाव बियादै सनाफोर आंनिफ्राय बांसिन नोंसोर दुखुथियाफोरबो थानो हागौ जेब्ला आङो बे बनखौ बाननानै बै दंखलखौ दै बिदोंमोन दंखलखौबो नाहोआखिसै आं दै गांबाय दै बथलसे बायनो फैसा गैया दै बिब्लाबो दैखौ होजाया बिसोरो साहा लोंखांनानै फैसा होनानै गावसोरनि बासजों फैबाय आं जेब्ला 15 किल'मिटार बे लामाखौ हान्थिनानै जेब्ला आङो बै क'क्राझारनिफ्राय बै हस्टेलसिम फैबाय थानाय समाव आंनि फाफ्लिया देलाबजोब्बाय आंनि फाफ्लिया गासैबो थै ओंखारजोब्बाय आं गाबदों गोसोजों गोसो आं खृष्टान नङाब्लाबो आंहा इसोरनाव फोथायनाय दंमोन हे इसोर दिनै आंनि जिबनाव मानो एसेग्राब दुखु फारसेथिं बिफाजोंबो होखारजाबाय फारसेथिं दिनै आङो सानफ्रोमबो आंनि फरायसा लोगोफोरजों आङो बुजायो ओंखाम बिनायाव होनो हायिनि दै बिनायाव होनो हायै आंनि जिबनाव मानो आं गाबोल'मोन जेब्ला आङो बे बनखौ बाननानै आं जेब्ला आवगायबोदों बे समाव आंनि लोगो सासे क्लासनिया बे लामायाव लोगो मोनदों हस्टेल मोनहां जाबाय बै बारियाव अब्ला बुंबाय दैमालु नोंथां नोंनि फाफ्लिया बेलाबजोब्बाय नोंनि फाफ्लिया थै ओंखारबाय नों बिराद दुखु मोनबाय लाबो आं एसे बानस'नि जाय आंनि लोगोआ दिनै बियो आंनि बे गिलिर बिबान बाननायखौ नुनानै दिनै बे बानस'नानै बे हस्टेलसिम लाबोबाय आरो बे लोगोआ गावनो अननानै बे गावनि मलमखौ बेहाय गेलेनानै होबाय थाव दासोमना होबाय अखानायै आङो मानो बिसोरो आं सफैनाय समाव हरनि 7टा जाबायमोन बिसोर ओंखामखौ संनानै जाखाबाय अखानायै बे आंनि गाराय जानाय बेलाबनाय बेखौ लानानैबो ओंखाम संनानै आं बिसोरनो होदों 2 बोसोर आं बे हस्टेलाव 15 थाखा मासाव दरमा लानानै बेथन लानानै आङो सैनानै जिउ जादों आन्दागाफोर बिदिनो आं बाहायनो 1984 आव आं मेट्रिक पास जादों 1985 आव जेब्ला कलेजाव फरायो आन्दागाफोर बेनिखायनो बुंदों दिनै आंनि बे गिलिर बिबानखौ बाननायाव सासे अनजालु सासे लोगोआ बानस'नायाव अंग्रेजों मोनदों बेखायनो बुंदों ओइ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो आं नोंसोरखौ जिरायनो होगोन दिनै नोंथांमोननि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे टिमखौ लिरनानै होदों बे बाइबेल कटेसना दिनै बेखौनो अनजागाफोर दिनै नोंसोरबो गोबांथार न'खरनि आइ आफाखौ लानानै गावनि फरायनायफोरखौ लानानै गावनि थांखिफोरखौ लानानै गोबांथार नोंसोरनि जिउआव मेंनाय दं दुखु दं
जानो हागौ गोबांथार सोरबा बेबायदिनो लोंनाय जानाय फैनायाव सोरबा बिरि सिगारेट जिउ गारनो हाया गारि पिक्चार नायनायखौ गारनो हाया गोबांथार बेबायदिनो बे गासैखौबो जोङो जुदि बाननानै दङब्ला बेखौ जोङो फोरबोनो एंख्लायनो थिनदों ओइ बयबो बिबान गेले बाननानै मेंनायफोर नोंसोर आंनियाव फैदो आंनियाव फै जेब्ला जोङो बे गासै पापफोरखौ जिसुनियाव एंख्लायोब्ला अब्ला जिसुआ गावनियाव फैजानो लुबैदों नाथाय जोङो बे मबाइल गाज्रि नायनायावसो फैगासिनो दं लोंनाय जानाय बेजोंसो जोङो गेलेगासिनो दं ड्राग्स बिरि सिगारेट जौ बेफोरजों जों गेलेगासिनो दं बेखायनो जिसुआ बुंदों ओइ मेंनाय जाय गिलिर पापनि बिबानखौ बाननानै जोंनि जिउआव मेंदों गिलिर पापनि बिबाना बेफोर संसारनि लोंनाय जानाय फेनाय गाज्रि नायनाय बेफोर गासैबो बे गिलिर बिबानखौ बे पापखौ जोङो दिनै फोरबोनियाव दौरिजों लोगोसे पाप सिकार लानानै जोंनि पापफोरखौ एंख्लायनो थिनदों अब्ला जोंनि जिउआ रेजें मोनगोन जेब्ला जों बे गासै पापफोरखौ जों फोरबोनि एंख्लायगोन नै नोंनि फरायनायाव आवगायलांगोन सासे डक्टर जानो हागोन इन्जिनियार जानो हागोन सासे नोङो डिसि जानो हागोन नाथाय बे लोंनाय जानाय फैनाय गासै पापखौ नों दासिमबो जिउआव बाननानै दङब्ला नोंखौ दिनै जिसुआ लिंदों ओइ मेंनाय बयबो बिबान गेले बानायफोर नोंसोर आंनियाव फैदो आं नोंसोरखौ जिरायनो होगोन जेब्ला जोंनि गासै मावबोनाय पापफोरखौ जेब्ला जोङो दौरिजों लोगोसे पाप सिमा लानानै एंख्लायोब्ला जोंनि जिउआ गोजोननायखौ फैगोन आन्दायगाफोर बेनिखायनो जाय सासे सुबुङा आंनि बे गिलिर बिबानखौ बानस'दों थिग बिदिनो जोंनि जिउआव गोबां मेंबाय पापफोरजों मेंनाय बेखौ जिसुआ जोंनि थाखाय बे गिलिर बिबानखौ बानस'नो थाखाय फैदों अन्नायगाफोर सानसेखालि सासे राजाया आं बिसोर मोनसे सल' खोन्थानो एसे सल' खोनासंनो मोजां मोनोना अन्नायगाफोर जानांगौ नोंसोर आंनि बे सुंद' जिउ जारिमिनाव सोरबा सोरबा बिनानाव बियादै फिसाफ्रा गाबदों सोरबा सोरबा मोदै गदों आं नुनो मोनदों मानो नोंसोरनि मैखुनावबो दुखु दं नोंसोरनि मैखुनावबो गोबां दुखु दं जायनि थाखाय आंनि बे सुंद' आंनि बे बन बाननानै फैनाय बे जारिमिनखौ खोन्थानायाव नोंसोरनि मेगनाव मोदै फैदों अन्दायगाफोर आरो गोबांथार सोरबा आंनि इउटुबखौ नायनानै नानि आलफनसानि माखासे भिडिअफोरखौ नायनानै सोरबा गाबो दयबो सानै साथाम फन हरदों सोर आंनि बे ज्योति प्रियार मिनिस्ट्रिखौ नायोमोन आखाइ देखानाय सोर नानि आलफनसाखौ नोंसोर गावनि बिनानाव बायदि अनामोन नोंसोर सानसे समाव जेब्ला आं बाहाय इयथनि रिट्रिट लानायाव नानि आंखौ लांफैदों आरो बै खाथियाव फादरनि खाथियाव मोनसे बिबार बारियाव बे खेबजादों आरो बे खेबजानाय फट' दं आंखौ लांफैस्राबाय बेनि उनावनो माखासे बोसोरनि उनाव नानिया बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय दङब्ला दिनैबो नोंसोरजों फैफागौमोन आं लाबोफागौमोन जायनि थाखाय नानि आलफनसाखौ नोंसोर इउटुबाव नुनानै सोरबा गाबो गावनि बिनानाव असे बायदि साननानै सोर इउटुबाव नुनानै नानि आलफनसानि माखासे बार्थडे खुंनाय बेनि मानाय सोर नुनानै मेगनाव मोदै फैयो उनाव आखाइ देखानाय सोर गाबोमोन नोंसोरखौ नुयोब्ला आं फिसाखौ गोसोखांनाय गाबनो ओंखारो नोंसोरखौ नुयोब्ला आंनि फिसा बायदि आं साननानै बे फिसाजो बायदि गाबनो लुबैयो दा बेनिखायनो फंबाय आरो बिनानाव आरो लोगोसे बियादै फिसाफोर नोंसोरखौ आं दिनै इसोरनि बोसोन होलांनायाव सोरबाफोर जुदि नोंसोरो आंनि बे जारिमिनफोरजों लोगोसे स्पिरिचुवेल बाथ्रा बुंनायाव दुखु मोनदोंब्ला आं नोंसोरनाव निमाहा बियो खायसे बाजादोंमोन बेखौबो आं निमाहा बियो जानांगौ सोरबा गियानि मानसिफोर साबसिन इसोरनि बोसोनखौ होग्रा नोंथांमोननि गेजेराव फैगौमोन नाथाय दिनै आंखौ लेंहरनायाव सोरबा बाजादों सोरबा दुखु मोनदों सोरबा स्पिरिचुवेल बाथ्रा बुंनायखौ जिउनि बाथ्राफोर बुंनायखौ हामजानाय मोना नाथाय दिनै बेनि थाखायबो आं नोंसोराव निमाहा बियो अन्दायगाफोर आं नोंसोरनि सल' खोन्थानि सानसेखालि सासे राजाया सासे साधुनि खाथियाव फैना बुङो अ आफा सोरगो रायजोखौ मोनोब्ला आं मा खालामनांगौ बे राजाया सासे साधुनि खाथियाव फैना बुंदों अ आफा सोरगो रायजोखौ मोनोब्ला आं मा मावनांगौ आं मा खालामनांगौ अब्ला बे साधुआ बेखौ मा फिनदों
अन्दायगाफोर हे महाराजा नों जुदि सोरगो रायजोखौ मोननो लुबैदोंब्ला आं नोंनो मोनसे नमुना होलांनोसै आं नोंखौ मोनसे बोसोन होनोसै बुं बाबा नों मा बोसोन होयो आं बेखौनो मावगोन नोङो नैबे थाइसे अन्थाइखौ लानानै नोङो फाफ्लियाव बादो बे थाइसे गिलिर अन्थाइखौ बादो आरो बानानै नोङो आंजों उन उन फैफा बहा बै गोजौ हाजोआव गाखोबो नोङो नैबे गिलिर थाइसे अन्थाइखौ नोंनि फाफ्लियाव बादो आरो बे फाफ्लियाव बानाय अन्थाइखौ लानानै नों आंनि उन उन बै गोजौ हाजोआव गाखोबो जागोन आफा आं नों जेरै थिनदों आं बे गिलिर अन्थाइखौ फाफ्लियाव बानानै आं नोंनि उन उन बै गोजौ हाजोआव गाखोलांफानोसै जेब्ला बे साधुनि बे बाबानि बाथ्राखौ लानानै बे गिलिर अन्थाइखौ बे राजाया बानानै अब्ला बिनि उन उन गाखोनो हमबाय फै बेबो गाखोदों साधुआ सिगां सिगां महाराजा बिनि उन उन गिलिर बे अन्थाइखौ फाफ्लियाव बानानै बिनि उन उन गाखोलांदों गोजौ हाजोआव गाखोगासिनो दं गाखोयै गाखोयै जेब्ला गेजेर मोनो अब्ला राजाया जिरायनानै थाबाय आं हानाय नंला आफा आं बे गिलिर अन्थाइखौ बानानै आं बै गोजौ हाजो थिखिनिसिम आं गाखोलांनो हानाय नङा मानोना आं मेंबाय आं बानो हालिला नोंनि बोसोन बादि आं मानिनो हाला मानोना आं बे गिलिर अन्थाइखौ बाननानै बे गोजौ हाजो थिखिनिसिम थांनांगौब्ला आङो थैगोन आं गोग्लैगोन आं मेंगोन आङो लोरबां जागोन अब्ला बे समाव बे साधुआ बुंबाय खोनासं महाराजा नों सोंदोंमोन आंनियाव अ आफा सोरगो रायजोखौ मोननो थाखायब्ला आं मा खालामनांगौ नों बिनि फिननायखौ दानो मोनबाय सोरगो रायजोखौ मोननो थाखायब्ला आं मा खालामनांगौ बिनि थार फिननायखौ नों दिनै मोनबाय मा फिननाय मा एन्सारा बेलाय जेरै नों बे गिलिर अन्थाइखौ बानानै नों गोजौ हाजो थिखिनिसिम गाखोनो हाया बेबायदिनो जों बै बिफा इसोरनि सोरगो रायजोआव सहैनो थाखाय पापनि गिलिर बिबानखौ बाननानै जों मालाबाबो इसोरनिसिम सहैया जेरै नोङो बे गिलिर अन्थाइखौ बानायाव मेंबाय गिलिर अन्थाइखौ बानायाव नों हाजो थिखिनिसिम गाखोनो हायासै दिनै नोङो बे गिलिर अन्थाइखौ बानानैनो बे हाजो गेजेरावनो जिरायना थानांबाय बाहाय गोग्लैबाय बाहायनो नोङो मेंबाय आरोबाव नोङो बै गोजौ हाजो थिखिनिसिम बोरै गाखोलांनो हानो बिनि थार फिननाया बेनो नों बुंदोंमोन आं जुदि सोरगो रायजोखौ मोननो थाखायब्ला आं मा खालामनांगौ सोरगो रायजोखौ मोननो थाखायब्ला दिनै बिनि थार फिननाया बेनो जेरै नों गिलिर अन्थाइखौ बानायाव नोङो गाखोनो हायाखिसै बे गिलिर अन्थाइखौ नोङो बानायाव मेंनाय फैबाय बेबादिनो दिनै नोंनि बे बानाय अन्थाइया बेखौनो फोरमायदों नोंबो बे संसारनि गिलिर पापफोरखौ लानानै गिलिर पापनि बिबानखौ लानानै जों मालाबाबो बे इसोरनि रायजोआव सहैया बेखायनो बुंदों जिसुआ ओइ बे बयबो बिबान गिलिर बाननायफोर नोंसोर आंनियाव फैदो आं नोंसोरखौ जिरायनो होगोन जायनि थाखाय जोंखौ लिंहरदों जोंनि गोबां मावनाय गुबुन गुबुन मावनाय पापफोरखौ लानानै जों मालाबाबो इसोरनि रायजोआव सहैया बेखायनो अन्दायगाफोर फंबाय बिनानावफोर सेंग्रा सिख्लाफोर जोंनि नोंसोरा पाप गैया होननानै बुंनो हागौ नामा सोरबा पाप गैयै दं नामा आखाइ देगा जों गासैबो पापी सोरबा गावखौनो पाप गैया होननानै बुंदोंब्ला बे गावखौ थगायग्रा पाप गैया होननानै जायफ्रा गावखौ बुङो बे गावखौ थगायसुला बे थगायसुलि बे इसोरनि जेराव थगायग्रा अन्नायगाफोर जों साफ्रोमबो पापी जाय जायगायाव गोथार बबाबो पाप सिकार लायो मादार तेरेसा सप्ताह खननै पाप सिकार लायो दौरिफ्राबो लायो नाथाय जों गासैबो पापी बेखायनो बुंदों ओइ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोर आंनियाव फैदो आं नोंसोरखौ जिरायनो होगोन जाय राजाया दिनै राजा जामालाय मा जानो गोबांथार बियो पान्जाबफोरनि बियो सासे गेदेर महाराजा जामालाय मा जानो दिनै बे राजाब्लाबो दिनै अन्दायगाफोर बेखायनो सोंदों बे राजाब्लाबो उन्दै जानानै सोंहैदों अ आफा सोरगो रायजोखौ मोननो थाखायब्ला मा खालामनांगौ अब्ला बिनि फिननायखौ मोननो थाखाय साधुआ बेनो मा होदों नों बे गिलिर अन्थाइखौ फाफ्लियाव बानानै नों गोजौआव फै आंनि उनाव फै बै गोजौ हाजो थिखिनियाव गाखोबो नाथाय बे
सादुनि थार फिननायखौ बियो उनाव मोननो हाबाय बिजोंनो फिनबाय जेरै नोङो महाराजा बे गिलिर अन्थाइखौ नों बानो हायाखै गोजौ हाजो थिखिनिसिम गाखोनो हायाखै बेबायदिनो सोरगो रायजोआव जोंनि पापनि गिलिर अन्थाइ पापनि गिलिर थफ्ला पापनि गिलिर अजनखौ लानानै जों माब्लाबाबो इसोरनि रायजोआव मोननो हाया इसोरनि रायजोआव जों गाखोनो हाया बेखौ फोरमायदों जिसु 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 अन्धाइगाफोर बेनिखायनो दिनै नोंसोरनि बे टिमाव ओइ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो आं नोंसोरखौ जिरायनो होगोन जा जिसुनियाव जोंनि गासै बे पापनि गिलिर बिबानफोरखौ पापनि मावनाय पापफोरखौ नों लाजिनो नाङा नों गिनो नाङा नोङो बे फादारा आंखौ दुसिगोन नामा बे फादारा आंखौ माबा बुंगोन नामा सैताना थानानै नोंखौ बादा होनो हागौ सैताना नोंखौ नैबे पापनि गिलिर बिबानखौनो बाननो नोंनि जिउआव थानो सैताना जेब्लायबो लुबैयो आं दानि पापखौ लागोन दानो हराव गाज्रि पिक्चार नायगोन नायनो खोनासं मोजां साबधान अन्धाइगा फंबाय आरो बिनानावफोर दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों नोंसोर बयबो मिथिबाय सुप्रिम कर्टआ मोनसे पास खालामबाय जायफ्रा गाज्रि पिक्चार नायो गाज्रि नायथाव पिक्चारफोरखौ नायो बियो 10 बोसोर जेल जोबनायाव नोङो गनाय नङा फैगासिनो दं नोंनि मबाइलाव गासैबो बबेयाव थांजोबगोन जायफ्रा गाज्रि नायथाव पिक्चारखौ नायगासिनो दङ बे दिनै बेसेबां नायदों गाबोन बेसेबां नायदों नों रुम सिङाव हारसिं नायखोमादों सानसे नों 10 बोसोर जेल जागोन बेनिखायनो साबधान नों मबाइल मोनदों होननानै मबाइलनि थाखाय बे गाज्रि नायनाय बेबायदि गाज्रि पिक्चार नायनायजों गावनि जिउखौ आद्रि खालामनोब्ला बेजोंबो मानसिया जिनाहारि पापगलि समान पाप जायो नायनायजों अन्धाइगाफोर जाजेननायाव जेरै आदाम आरो हौवा बे पापखौनो मावदों जोबनाय मुगायाव बे पापजोंनो मानसिफ्रा गाज्रि लाजोबगोन बेफोरनि सोमोन्दै बाथ्रा बुङोब्ला माखासे मोनसे लाजिनाय फैयो मिथिदो बे लाजिग्राया बे गावखौ लाजिग्रा बियो बे पापावनो दं बेफोरनि सोमोन्दै मोजां बानजायनाय खोन्थानायाव सोरबा लाजिना ओंखारलांदों सोरबा बे पापावनो दं बे गावखौ बिजोंनो सिनायथि होयो बियो बे पापा गेदेर पाप आं बेखौ मावलिया बे साननाय बे सासे इसोरनि जिउजों दैदेनजानाय बे गथ' आं दिनैनिफ्राय बेखौ नायलिया आं बेबायदि गाज्रि नायनायखौ लुबैलिया बेबायदि सानोब्ला इसोरनि बे गथ' जाबाय अनजालु अनजालि गथ'फोर जाबाय जायफ्रा बे पापनिफ्राय गोजानाव थादों दिनैनिफ्राय आरो बेखौ नोंसोरो अन्धाइगाफोर गोसो गाबदो बे बिबान बे पापनि बिबान गिलिर पापनि बिबान बेबो नायनायजोंनो गावनि गासै मोदोम गंसेखौ लुबैनायजों नोङो पापाव गोग्लैबाय आरो बेजों नायनायजोंनो नोंनि मोदोमखौ जिनाहारि पापाव थानाय समान पाप मावबायब्ला नों दिनै दौरिजों लाजिनो नाङा फादार आं गाज्रि पिक्चार नायबाय आं मोदोमनि गाज्रि लुबैबाय नोङो गावनि मावनाय पापफोरखौ नों जिसुनो दौरिजों जिसुआ थानानै बियो थायो आरो जिसुनि पापनि बिबानखौ नों एंख्लायनो होदो अब्ला नोङो सानसे गोथार जागोन सानसे नोङो इसोरनि नोजोराव सासे गोरों जागोन सासे गिदिर मानसि जागोन सासे अफिसार जागोन सासे गिदिर डक्टर जानो हागोन बे बिबानखौ नों दिनै एंख्लायदो अन्धाइगाफोर बेनिखायनो होनदों जोंबो सानफ्रोमबो बे पापनि गिलिर बिबानखौ बाननानै बे संसाराव जिउ दागासिनो दं संसाराव जिउ दागासिनो दं बेखौसो लानानै दिनै नोंथांमोननि बे टिमाव बुंनाय बाथ्राखौ लानानै आङो फोरमायगासिनो दङ अन्धाइगाफोर जेरै रमनि 20निफ्राय 23 सिरियाव दं जेब्ला नोंसोरो पापनि गलामफोर जानानै दंमोन अब्ला नोंसोर धोरोमनि सिङाव गैयामोन पापनि गलामफोर दा लुजिथावथाव सानजानि खामानिखौ मावनानै नोंसोरा मा लाब जादोंमोन मानोना बे मावनायनि फिथाइ थैनाय मानोना पाप मावोब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन बे जाबाय थैनाय आन्थाय बेनो इसोरनो ओरैनो होनाय दान जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'जों खौसे जाना जोबनो गैयै गोथारखौ मोननाय गोथार पाउलुसआ रोमारिफोरनो हरनाय लाइजामनि गेजेरजों जेरै मा फोरमायहरदों जेब्ला नोंसोरो जोंखौ फोरमायदों नोंसोरो पापनि गलामफोर जानानै दंमोन अब्ला नोंसोर धोरोमनि सिङाव गैयामोन जायखौ रिटिफ्रावबो मालाबा खोन्थाबाय नोंथांमोना खोनाबाय अन्धाइगाफोर जेब्ला नोंसोरो पापनि गलामफोर माबायदि पापनि गलाम सोरबा खामलाया सासे मालिकनि सिङाव थानानै बिनि माबा मोनसे मोननो गोनां बेसेनफोर जानो हागौ बेनिफ्राय बेथन जानो हागौ बिनि धर्मा बेनिफ्राय मावनायनि बेसेनफोरखौ बिनि सिङाव थानाय मावनायखौ बे माहाजोननि गलाम मावोब्लासो बे माहाजोननिफ्राय मोननो गोनांखौ मोनगोन दा
बेबायदिनो अन्दागाफोर दा जेब्ला नोंसोरो बेखौनो फोरमायदों जेब्ला नोंसोरो पापनि गलामफोर जेब्ला जों दा फोरमायगासिनो दङ पापनि गलामफोरा माखौ फोरमायदों येशू जोबोर गोजोननाय मोनदों नोंसोरखौ अन्दागाफोर निजोमै खोनासंनायखाय दहाय मिसायाव नाथाय गथ'फोरखौ थांलाय फैलाय नुबाय थादों थांलाय फैलाय दानि ओंखारहांलाय बे बुंनाय लोगो लोगो आरो बेनिफ्राय हाबफैफिननाय नुवाखै आं बायहेरायाव जानो हागौ खनसे आं जेब्ला रिट्रिट लादों बै खना खना फायखाना खना खना थानानै थांखु नायै जाबाय थादों इयुननि माखासे दैदेनगिरिफोर नायबाय थांखु नादों बिरि सोबदों फायखाना बा बै फारसेथिं आरो बे फैफिनाखै माने बेनाव गाज्रि जिउआव हाबनानै सैतान हाबनाय लिरलांदों थु हासुनो ओंखाराब्लाबो हासुनो ओंखारनाय बायदि नाटक बायदि खालामना ओंखारलाङो बेखौ सोर लाङो सैताना दैख'ना लांखाबाय ओरैनो देहानि उसुबिदाब्ला नोङो दसे प्रेसार खालामना हाबफैफिनगोन नाथाय जायनाव सैताना हाब्बाय सानसे बे आरो बेनो जादों सैताननि पापनि गलाम जायहा पापनि गलाम बेफोरबायदि बुस्थुखौ खोनासंनो हाया पापजोंनो जायफ्रा जेरै लोंनाय जानायफोरनि सोमोन्दै बुजायोब्ला बिसोरो नाङो जेरै एब्राफोरनि जों फरायब्ला मोनो अन्दागाफोर 12 सारिफोराव इसोरनि बाथ्राया फाथनिबो गोबाव थुंग्रिनिफ्रायबो गोबावसिन नोंनि सिखा रुवाया गाबोननि गेदा जागोन बय जागोन नाथाय इसोरनि बाथ्राया मालाबाबो बे गेदा जानो रोङा बे गोबाव बेनिखायनो इसोरनि बोसोना सोरनावबा नाङोब्ला बियो बे जायगायाव थानो हाया इसोरनि बोसोना जायफोरनाव नाङो अन्दागाफोर बिसोरो गावसोरखौ रायनाय बायदि मोनो गावसोरखौ निन्दिनाय बायदि मोनो गावसोरखौ बुंनाय बायदि मोनो बेबायदि सानना सोरबा बे जिरायनो हाया एबा सोरबा बिदिनो गावखौ नानै बिदि मोननानै गोसोआव बोराबनाय सैताना बोराबनाय लाबोहैयो बिनि मैखुनाव थानानै गाज्रि सानखांनाय लाबोयो बिनि मैखुनाव थानानै बेयो बखिबाय थायो निन्दिबाय थायो बबेबा बाथ्राखौ लानानै लोगोफोरनो एना होयो बे माने बिदि बुंनांगौ बेबायदि बादि गोबांथार बिदिनो माने इसोरनि बोसोना फानैबो गोबाव थुंग्रिनिफ्रायबो गोबावसिन अन्दागाफोर जेरै बेगेंनिफ्राय मोदोमखौ थख' खालामो बेबायदिनो इसोरनि बोसोना जोंनि गाज्रिनिफ्राय मोजाङाव थख' खालामनो नाजायो नाथाय बे समाव जायनियाव बेगें बायदि गोरा बेयो बेनाव हाबा बेयो उल्थासो गाज्रि लोगोफोरखौबो आरोबाव बियो गादियाव अन्दागाफोर जेब्ला आङो बै समाव सराय बेलाव जेब्ला आङो नानि आलपन्थानि सोमोन्दै एसे खोन्थादों अब्ला बे समाव गोबां मानसिफोर गाबदों बे समाव सासे बोराय गागिया लास्टआव जिरायनानै गावनि बाइबेल गावनि लेखा ज्राब गारजाबजोब्बाय आं नामखौबो मख'वा आंनि न'खरनि मानसि जाखायोबो खोनासंनो हालां खालि आलपन्थानि सोमोन्दै आं मानो बुंदोंमोन बेखौ बे बुजियाखिसै अन्दागाफोर जानो हागौ जोंनि न'खरावबो सोरबा देरफुनाय गथ'आ बेबायदिनो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानो हागौ जबा जेरै गावनि न'खरनि गासैबो फिसाफ्रा बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय थैनांबाय अब्लाबो जबा इसोरखौ हामबाय होदों आं बेफोरखौ लाना बुंदों जेरै आंनि सासेल' फिसा 7 बोसोरनि उनाव मोन्दोंमोन बे गथ'खौ इसोरनाव बिनानै इसोरानो हरबाय इसोरा लांफिनबाय बेबायदिनो जोंनि न'खरफ्रावबो सोरबा फिसाफ्रा गोमाजाबाय सोरबा गोबां दुखु आनजादफ्राव गोलैनो नोंसोर गसंथा जेब्लायबो सैनो हानाय बोलोखौ नाजाव गसंथानो नाजा आंनि फिसाजो आलपन्था सासेमोन दिनै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानायाव आं खोन्थानायाव नाथाय बियो अन्दागाफोर दुखु मोननानै बियो मा खालामबाय बाइबेलखौ गारजाबबाय बेजों लोगोसे बियो ओंखारलांबाय ओंखारनाय लोगो लोगो खाथियाव जिरायनाय 10-12 जनाबो आरोबाव बिनि बाथ्राखौ लानानै ओंखारलांफाबाय मानो बुंबाय थाखो होननानै नाथाय गसंथानो थाखाय जेब्लाबो न'खराव निदान जाब्लाबो होसो जाब्लाबो मुगै जाब्लाबो आन्दा जाब्लाबो मानसि थैब्लाबो जेब्लाबो सैसो गसंथा बेफोरनि सोमोन्दै जों फोरमायदोंमोन नाथाय दिनै बियो आलपन्थानि नामखौ मख'नाय लोगो लोगो बे बोराबनानै बाइबेल थाइबेल गारजाबबाय गावजों लोगोसे आरोबाव माखासे महिलाफोर गावनि खाथियाव जिरायनाय बिसोरखौबो लांफाबाय जानो हागौ जोंनि गेजेरावबो सोरबा सैताना हाबनानै सोरबा मोजां फोथायग्रा
जोंनि फंबाय बिनानावफोरनि गोसोआव गाज्रि मुं सोनानै गाज्रि बाथ्रा बुंनानै एरसन एरब खालामनानै सोरबा मोजां फोथायनाय मानसिखौ सक्ति होनो हागौ। गोथार बाइबेलाव जोंखौ फोरमायो जाय बिदा फंबायफ्रा सोरबा फोथायग्रा सासे गथ'खौ सक्ति होयोब्ला बे मानसिखौ गोदनायाव अन्थाइ खानानै सागराव गारहरनो थिनदों। बेनि ओंथिया मा? बे जोबनायावसो बे नरकाव गारजागोन। सोरबा बिदा फंबायखौ नों गावबो फोथाया गुबुन सक्ति होदोंब्ला बेबायदिनो अन्यगाफोर बे सागराव गारहरजागोन। नाथाय बाइबेलाव बुंदों जायहा बेबायदि बिदा फंबायखौ सोरबा सक्ति होयोब्ला बेबायदि मानसिखौ गोदनायाव अन्थाइ खाना सागराव सानसे गारहरगोन। बे गाबनांगोन दालाय जेबो जायाखै, आं थिगखौनो होबथादों, थिगखौनो मावदों, थिगखौनो बुंदों बे सानदों। जेब्ला बे गथ'फोरखौ बे मोजां बोसोन खोनासंनो नोंसोरजों लोगो लाफैनो बिसोरो थामथिम जानायाव सोरबा जुदि गोरों गोराया सोरबा दैदेनगिरिया बे बिदा फंबाय गावनि बिहामजो फिसाफोरखौ होबथादोंब्ला सक्ति होदोंब्ला गाज्रि बुंनानै बे गोदनायाव अन्थाइ खाना सागराव गारहरजागोन। जोबनायावसो जागोन, दा नङा। नायदो सिगां जोंनि फंबाय बिहामजो फिसाफ्रा गावनि न' बां गारनानै फैदोंमोन। बिसोरनि थाखाय बिदो जायफ्रा बे गाज्रि बाथ्रा बुंनानै सैमा लेन्जर फोनानै बिथांमोनखौ सक्ति होबाय बिथांमोननि थाखाय बियो जाहाथे बैसोरो जायफ्रा सक्ति होग्रा बिसोर जाहाथे नरकाव दा थांथों, बिसोरो इनायाव दा थांथों, बिसोर जाहाथे सैनांनायाव दा थांथों, बिसोरनि थाखाय बियो। जोंनि गुबै थांखिया बिनांगौ। मानो गाज्रिफोरनि थाखाय जों बिनांगौ, पापिफोरनि थाखाय जों बिनांगौ, जोंखौ होसोग्राफोरनि थाखाय बिनांगौ। दा नोंसोरखौनो गाज्रि बुंनानै बाहाय जेबो सोरबा बुंबाय, जेबो इन्टारेस्ट गैया, थांनानै जेबो लाब गैया। सोरबा सोरखौबा सक्ति होदोंब्ला बे मानसिनि थाखाय बिनांगौसो। अन्यगाफोर जेबो गोजोननाय गैया, थांनानै लाब गैया। सोरबा बिदा फंबायखौ सक्ति होदोंब्ला बेबायदि मानसिया गोदनायाव अन्थाइ खाना सागराव गारहरजागोन। नाथाय दाबो सम दं। सोरबा जोंनि गेजेराव बेबायदि सोरबा बिदा फंबाय सक्ति होनानै बेबायदि सोरखौबा जुदि धोरोमनि मोजां गथ' जानो साननायखौ सासे धोरोमनिया गथ' नोंसोरनि गेजेराव सासे दौरि जागोन, सासे सिस्टार जागोन, नोंसोरनिफ्राय सासे जानो हागौ सासे डक्टर जागोन, इन्जिनियार जागोन। नोंसोरनिफ्रायनो माने इसोरनि बोर गैयाब्ला जों सासे डक्टर जानो सानब्लाबो, सासे जोङो प्रफेसर जानो सानब्लाबो, सासे जोङो डिसि जानो सानब्लाबो इसोरनि बोर गैयाब्ला नों मालाबाबो हागोन। जानो हागौ जाबाय बे डिसि जानो हागौ, डक्टरबो जानो हागौ, नाथाय जौ फाग्लाबो जानो हागौ। बे इसोरनि जिउआ बेनाव गैयाब्ला, इसोरनि जिउजों बे दैदेनजायाब्ला बिमाखौबो बिफाखौबो बे बुग्रा जानो हागौ, समाजखौबो बुग्रा जानो हागौ। गावनि रोंनाय रायज्लायनायखौ लानानै अन्यगाफोर अदालगुरियाव सासे डक्टर दं। डक्टर मालाय मा जानो? बियो गावनि डिउटिखौ मावख'नानै बादेर बियो बैबायदि लामायाव उन्दुलाबायना थायो। डक्टर जाबालाय मा जानो? अन्यगाफोर दिनै बे डक्टर गावनि मान सन्मान गासैबो खोमालाय डक्टरानो डक्टर। बेबायदि नोङो इसोरनि जिउ गैयाब्ला नामाव डक्टर आरो इसोरनि रायजोआवबो बियो समायथाव नङा आरो बे गावनि मान सन्मान। जोंनि गेजेरावबो गोबां एडिसनेल डिसिफोर दं, जौ फाग्ला। इसोरखौ मिथिनो रोङा बिसोरो, जेब्लायबो बिसोरो लोंनाय जानाय फैनाय एनाय फाबावनो गाज्रि लानाय बिसोरो जोबनायावसो मिथिगोन। बेनिखायनो नोंसोरबो दिनै एसे मोजां इसोरनि गियानखौ इसोरनि जिउजों दैदेनजानाय बे जायगायाव फैनायखौनो सोरबा जेबो थांना लाब गैया होबथानो दारबाय। बे गुबुन फारसेनिफ्राय फैनायजों मानो थांनांगौ फैलाय? जेबो गोजोननाय गैया। नोंसोरखौनो गाज्रि बुंनानै होबथाना दोनबाय। बिसोरनि ओंथिया माने नोंसोर गासै फंबाय बिनानावफ्रा गाज्रि जोबनो। बेनिखायनो नोंसोरजों लोगो लाफानो बिसोरखौ बादा होबाय। नोंसोरो गाज्रिखाय बिसोरखौ मोजांखाय बे गाज्रिफोरजों लोगो लाफानो बादा होनाय जाबाय। नाथाय अन्यगाफोर नोंसोरो बे जायगायाव मोजांनि थाखायसो फैनाय, इसोरनि थाखाय फैनाय, इसोरनि जिउजों दैदेनजाबोनाय साफ्रोमबो नोंसोरो अन्यगाफोर। बेनिखायनो इसोरनि जिउ दैदेनजाबोनाय नोंसोरखौनो जुदि नोंसोरजों लोगो लाफानायावनो बिसोर गुबुन हेंथायै बुंदोंब्ला इसोरा बिसोरखौ निमाहा होथों। अन्यगाफोर